खुलुमबाय। दिनैनि रादाबखौ फरायगोनां सोद्रोमसा बसुमतारी। भारत हादोरा लोरबां हादोर नंला बाथ्राखौ बुंदों डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहआ। पुनेआव जाना थांनाय मोनसे मेलनि गेजेरजों बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों दि भारत हादोरा लोरबां हादोर नंला, साफ्रोम भारतनि नोगोरारिफ्रा गोग्गानो हासिगोन। जों रावखौबो एदावा, नाथाय जोंखौ सोरबा एदावोब्ला जों बेखौ नागारनाय नङा। गुवाहाटी हाइ कर्टआ फोसावदों दि जायफ्रा टेट एग्जामखौ ग्रेस मार्क लानानै उथ्रिसारना दङ बियो आयेननि बेरेखा। जायफ्रा दिनै जायखि फरायसालियाव ग्रेस मार्क लानानै उथ्रिसारना फोरोंगासिनो दङ बिथांमोननि साख्रिया दानजानायनि लामायाव। दासिम सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदि 1381 फोरोंगिरिफ्रा बे साख्रिनिफ्राय दानजानायनि लामायाव दङ होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा साननैनि थाखाय अरुणाचल प्रदेशआव दावबायफैदों। बिथांखौ अरुणाचल प्रदेशनि चिफ मिनिस्टार पेमा खांडुआ देवमाली हेलिपेडआव बरायो। जुब जुब अखा हानायनि जाउनाव आसाम नाङै दासिम 29 जिल्लाफ्राव अखानि दै बानाजों आलाय सिलाय जानांदों। दासिम बे दै बानानि जाउनाव 14 सुबुंनि जिउ खहा जाबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। अरुणाचल प्रदेशआव थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव हा गिसि खानानै दासिम 8 सुबुंनि जिउ खहा। मोन 11 हादोराव दासिम 80 जननि मोदोमाव मांकी पक्स मुंनि बेरामा नुजाथिदों होननानै वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशननिफ्राय फोसावना होदों। DID लिटिल मास्टाराव गावनि रोंग'थिजों टप 10 आव मासि आवग्रिनो हानाय नवजित नार्जारिनो भट हरनाय हाबाफारिया दिनै मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय जागायजेनसिगोन। बिनिखायनो बर'नि फिसा नवजित नार्जारिनो जानबुं नं 9152915246 आव मिसकल हरनानै बिथांखौ देरहाहोनायाव नोंथाङाबो बाहागो लादो। मख'नो गोनांदि बे भट होनाय हाबाफारिया दा मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय जागोन। गोजोनथाव रादाब, पेट्रल आरो डिजेलनि बेसेना खमायदों। पेट्रलनि बेसेना 9.5 रां आरो डिजेलनि बेसेना 7 रां खमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।